हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन नोंथांमोना जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर, बे भिडिअआनो जाहैदों मोनसे समनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां निता बसुमतारी बिथांनि सोमोन्दै। स' लोगोफोर, गोबां रायजो राजाफ्रानो गोबाव समनिफ्राय बिथां निता बसुमतारीखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन आरो बिथाङा बबेयाव हाबा जाखो, मा जानानै दं बेनि बागै गोबांथारानो मोनथिनो लुबैनानै दङमोन। स' लोगोफोर, दायो बिथां निता बसुमतारीनिनो सोमोन्दै फोरमायनो थाखाय नोंथांमोननि सेराव नैबे भिडिअखौ लानानै फैदों। स' बिथाङा बहा थायो, बिथांनि हासबेन्डआ मा मावो आरो मा जाथिनि, लोगोसेनो बिथांहा साबेसे फिसाजो आरो फिसाज्लाफोर दङ, बेफोरखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायलांनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर, बिथां निता बसुमतारी होनोब्ला जानो हागौ गोबांथारानो मोनथिखायो बिथाङा सोर। बिथाङाबो मोनसे समनि बर'नि मुंदांखा, बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय सासे एक्सपार्ट फावखुंग्रिमोन। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव मोनसे समाव गोबां सावथुन आरो बर' मिउजिक भिडिअफोराव फाव खालामबोदोंमोन, लोगोसेनो गोबां मुंदांखा जाबोदोंमोन। बिथांनि फाव खालामबोनाय सावथुनफोरा जेरै सना बियुमा सिमां, थरथिंसे मोदै, सिमांनि मिजिं आरो मिउजिक भिडिअफ्रा जादों जारौ फुंनि समाव, नोंनि महरानो आंनि हायना मुलि आरो दुफांनि सोमखोर अखोराङाव बायदि गोबांथार सावथुन आरो बर' मिउजिक भिडिअफ्राव बिथाङा फाव खालामबोदोंमोन। स' लोगोफोर, दायो जों बिथां निता बसुमतारीखौ मानो नुनो मोनला होननानै बुङोब्ला बिथाङा गोबाव बोसोर सिगांनो जुलि जाखांबाय आरो बिथांहा सानै गथ'नि बिमा जाहैबाय। स' लोगोफोर, बिथांनि फेमिलिया दायो बक' होननाय जायगायाव एबा बक' एरियायाव थायो। स' लोगोफोर, दायो नोंथांमोनहा बिथां निता बसुमतारीनि हासबेन्डआ मा जाथिनि आरो बिथाङा मा मावो बेखौ मोनथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ बयबो खेबसे लाइक खालामनानै होदो। अब्ला दायो बिथांनि हासबेन्डआ मा मावो आरो मा जाथिनि होननानै बुङोब्ला बिथांनि हासबेन्डआनो जाहैबाय जोंनिनो बर' हारिनि। बिथां निता बसुमतारीनि हासबेन्डनि मुङानो जादों नगरमल स्वर्गियारी। दायो बिथां नगरमल स्वर्गियारी सारा मा मावो होननानै बुङोब्ला बिथाङा राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि सासे नायल' जाल' बर'नि EM। स' लोगोफोर, नोंथांमोना खोनानानै गोजोनबाय जानांगौ, मानोना बिथां निता बसुमतारी आब'नि हासबेन्डआबो सासे राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि EM एबा एग्जिकिउटिभ मेम्बार। स' लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना फावखुंग्रि निता बसुमतारीनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिनानै गोजोननाय मोनबाय। आंबो बिथां निता बसुमतारी फावखुंग्रिनि सोमोन्दै मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों। स' लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।